Hey guys, hello India. दिनैहाय जोंनि गामियावनो हाबा जादों आरो जों आदा जायो, बाजि जायो. स' जों दिनै हाबा देखायगोन दै गाइस, हाबा, अके? नोंथांमोना नायलांदो एसे खुसिजों. ना मा होनो लोगोफोर? आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला जायफोरा गोदान लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर. ओमफ्राय कन्टिनिउ. नै सा वाव नै हाबानि सा नुदों लोगोफोर जों गामिनिया गेसाव फुदुङो नैबेनो सा मास्टारा नैलाय सा मास्टारा नै आबौआ जोंना आबौ मा खालामदोंलै मा बिलाय सा वाव लोंदो फुदुंदो बरिया बिथिं अराव आरो बिथिं गेसाव बरिया हाबानि नाया नै मा नालाय बर'गा बियो माबालै भांगननि हा भांगन मिथिया आग्लानि बोराय ना नाम थायो ना आब' भांगन मा ना आब' मिरगा ओ मिरगा नै मिरगा ओ मा बेदर इयो मा बेदर इयो ओ अयेन वा गोथाव ना अनला नांगौ अनलाखौ एसे लाबोनालाय अनला नांगौ ना अनला नै जोंना दिउरि जोंना बोराइ बाथौनि नैखौ सिबिग्रा नै बाथौ खैनालानि बाथौ दरालानि बाथौ खोनाया Fena ada kemana ini Pak? Fena. Nih. Ademen. Ini. Dapat?
लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै दै नै जोंना बेनोमोन बेयावनो जिरायोमोन दरा खैना बेबायदि साजायदोंमोन आरो लोगोफोर दै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो ना मा होनो लोगोफोर अके चलो चलो बाय बाय